guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। स' दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जायफोर फंबाय बिनानावमोना HS सेकेन्ड इयाराव फरायो बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ इम्परटेन्ट जागोन। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बिदा बा बिब'फोरा नायदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै हो बयबो मिन्थिनाय बायदि फंबाय बिनानावमोननि थाखाय हेल्प जानाय बायदि। एबारनि जि HS सेकेन्ड इयारनि जानो गोनां फाइनाल एग्जाम बे एग्जामखौ 2021 मायथाइनि फेब्रुवारि मान्थनि लास्ट उइकआव खुंनाय जासिगोन होननानै नटिफिकेसन हगारबाय आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनिफ्राय माने आसेक बामुनि मैदाम गुवाहाटी बेनिफ्राय नटिफिकेसन हगारदों दाखालिनो हगारदों 1 तारिखआवनो आं भिडिअ बानायनो हायाखैमोन एग्जामबो दंमोन आंनि स' आं दिनै भिडिअखौ बानायबाय जि HS सेकेन्ड इयारनि एग्जाम फाइनाल एग्जाम बेखौ फेब्रुवारि मान्थनि लास्ट उइकआव खुंनाय जासिगोन होननानै बुंदों लोगोसेनो एग्जाम खुंनायनि सिगां फर्म फिलआप जाग्रोयोना बे फर्म फिलआपखौ नभेम्बर मान्थनि 1 तारिखनिफ्राय 30 नभेम्बरसिम लानाय जागोन होननानै बुंदों आरो बियो फर्म फिलआपआ अनलाइन जागोन बेखौ अफलाइन जानाय नङा बे कलेजाव जानाय नङा बेखौ नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन कम्पिउटार दखानफोराव थांनानै नेट केफफोराव थांनानै स' बियो अनलाइन जागोन 1 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बरनि गेजेराव जागोन आरो अनलाइन फर्म फिलआप खालामखांनायनि उनाव जिखिनि फर्म मोनफिनगोन ना पेमेन्ट रिसिप्ट बा सालान बेफोरखौ नोंथांमोना गावबा गावनि कलेजाव हैनांगोन 15 डिसेम्बरनि गेजेरावनो हैनांगौ होननानै बुंदों स' नोंथांमोना हैब्लानो जाबाय लेट खालामनाङा जेसेबां हायो एसेबांनो एडभान्स खालामनो नाजा जेन रावनिबो जेबो खहा जायै बायदि थालाङि बायदि बे गासिनिबो एखे जागोन दे सोरबाफोर फेल जादोंमोनबाबो सोरबाफोर बेटारमेन्ट होफिननो सानदोंब्लाबो बे एखे जागोन गासिबो नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय बयबो जायफोरा HS सेकेन्ड इयाराव दङ स' दानिफ्रायनो जेसेबां हायो एसेबां फरायनो नाजा भिडिअआ दिनैना बेखिनियानोमोन आसा खालामबाय भिडिअआ फंबाय बिनानावमोननि थाखाय एसेब्लाबो हेल्प जागोन